Hi guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel आव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जों मोनसे गोदान जायगायाव फैदों लोगोफोर। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय दाउजें इक' टुरिजम होननाय जायगायाव फैदों बेरायनो। ओंखायनो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला जों स्टार्ट खालामसै। गाइस जों फाइनालि मोनसिगोन नै हाबबाय नै लामायाव हाबबोबाय। नोंथांमोना दायो नुदों दाउजें थांनायनि लामा भिउखौ नुगोन दायो नोंथांमोना नै खोब मोजां जानानै दं दायो भिउआ। मोनफैबाय दाउजेंआवहाय दायो जों हाबबोबाय एन्ट्रि गेटजों हाबबोबाय दायो जों नै सिंजों हाबबोबाय आरो बिथोरजों थांसिगोन जोङो दायो नोंथांमोना आं भिउखौ दसे देखायनो लोगोफोर दायो नोंथांमोना नुगासिनो दाउजेंनि समायना जायगा जेरावहाय जों नुयो हाजो आरो दै बोहैनाय जिरि जिरि दै बोहैनाय दायो नोंथांमोना नुगासिनो दङ खोब मोजां जानानै दं दायो जायगाफ्रा फैनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनबाय जायगाया बिराद मोजां सिनारिफ्रा नोंथांमोना दायो नुदों दाउजेंनि भिउस लोगोफोर खोब मोजां बिथिं थाहैबाय जोंहा दै बोहैलांदों जिरि जिरि दै बोहैलांदों लोगोफोर दायो नुगासिनो नोंथांमोना दाउजेंनि समायना भिउस हाजो गोजौनिफ्राय बोहैख्लायबोनाय स्राय स्राय दै खोब मोजां बेफोरखौ नुबाथाय गोसो बिराद गोजोन मोनो बिराद समायना मिथिंगाजों बुंफबनाय दा दाउजेंआ बियो बेरायनो थाखाय बिराद मोजां दैयाबो बिराद मोजां स्राय स्राय बोहैबोदों लोगोफोर गोजौनिफ्राय ओरैबायदि मोजां जायगा मिथिंगाजों बुंफबनाय सोमखोरनो बिराद इन्टारेस्टिं जायगा दैया ओरैबायदि गोजों साफा बोहैबोदों नुनानै दुगैनोसो गोसो जाबाय लोगोफोर जों आरो बिदि जगार जेबो लाबोआसै रोङासै नङाबालाय दुगैलांनो हागौमोन बिराद मोजां दैया साफाथार ओरैजाय हाजोनिफ्राय बोहैबोदों बे दैया बिराद मोजां जायगा बेरायनो थाखाय दायो मिथिंगाया बिराद मोजां जानानै दङ ओरैजाय दै बोहैदों आंनि जोंजोंजायनो हाजोनिफ्राय बोहैबोदों बियो बिराद मोजां जायगा मिथिंगाजों बुंफबनाय ओरैबो ओरैबो हाजो आंनि उनजोंहाय नुदों नोंथांमोना दै बोहैबोनाय ओरैबायदि मोजां हाजो जिं जिं हाजो दै बोहैबोदों बिफां लाइफां सोमखोर हाजो ओरैबायदि मोजां इन्टारेस्टिं जायगाया लोगोफोर बेरायनो थाखाय भिडिअखौ नायलांबाय थानो लोगोफोर मा दंबावो नायबावनि बिथोरजों हाबनानै लोगोफोर जों एसे गोजौ गाखोना नायनि बिथिं बिराद अन्थाइ दङ अन्थाइ गोजा अन्थाइ आरो दै बोहैबोदों नोंथांमोना नुदों दायो हाजो सानिफ्राय दै बोहैबोदों लोगोफोर दायो जों गोजौआव दसे गाखोलांनि नायनि मा दङ गोजौआवबो बिराद गोजौ हाजो जायगा बियो अन्थाइ गाहायजों बेबायदि नुगोन गाहायाव थाबबाय गोजौआव गाखोबाय आं गोजौनि सिनारि बियो लोगोफोर दाउजेंआव फैनानै ओरैबायदि मोजां मोनबाय लोगोफोर गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनो
थाजिम जायगाया बिराद मोजां मोनखायो आरो बार खोलो खोलो बारो ओरैजाय दै थाबाय आरो हाजो दङ जोंहा सिनारिफ्रा बिराद मोजां जानानै दं दायो खोब मोजांथार गाइस जोङो दायो बेरायखांनानै दायो थांफिनसिगोन आरो दायो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर जासिहरनाय जाबाय लोगोसेनो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जायफोर साबस्क्राइब खालामाखै आरो लाइक खालामहर आंनि भिडिअखौ आरो माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय बेबायदिनो उनावबो भिडिअ होलांबाय थागोन आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ